हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबादिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानैनो। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै साइनासालि एन्टारटेनमेन्ट बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे आबुं मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' जाय भिडिअमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे आबुं मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गावदां बिबार दे लोगोफोर। स' नोंथांमोन दानिया फैदो दे जों बे आबुं मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे गावदां बिबार आबुं मिउजिक भिडिअ जों गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मनेन्द्र आरो बिउटि दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिथांमोनानो जाबाय बिना, रिमा, कमल, मिजिंसा, राजिब दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ रिलिक्सखौ होदों सन्तला बर' दे लोगोफोर आरो नोंथांमोन मेथाइखौ रोजाबदों डिमासा दैमारि दे लोगोफोर। मेकआपखौ खालामदों जगत बर' आरो प्रडिउसाराव दं राधे बर' दे लोगोफोर। स' लोगोफोर, दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।